स्ट'रीनि जागायजेननायाव जों गरसियाखौ नुयो जे बियो सहरनिफ्राय गोजानाव मोनसे फिसा गामियाव थायो। गरसियाया जोबोर समायना, बियो जुवा आनजादफोरल'सोमो आरो बिहा रावबो लोगोबो गैया, बिनिखायनो बियो देहायारि सुखुनि सोमोन्दै जेबो मिथियामोन। बियो बेखौबो मिथियामोन जे गुफायावबो आसि सोनानै गोजोननाय लानो हायो। बेनि उनाव जों गरसियानि बिमाखौ नुयो। बिसोरनि नखराव मात्र बिसोर सानैल'मोन। अखानायै गरसियाया फुङाव सिखारनानै मोसौ गलियाव थाङो। बेनि उनाव बियो बै मोसौफोरखौ गुमनो थाखाय जंगलसिम लानानै थाङो। जंगलाव मोसौफोरखौ खुलायै एंगारनानै गरसियाया बैयावनो जनानै मासे सैमाजों टाइम पास खालामनो हमो। बेनि उनाव बियो गावनि गासै गाननाय जिखौ बख'नानै खाथियावनो थानाय गंसे दैमायाव दुगैनो हमो। नाथाय बियो हरखाबनो हमदांना मोनो जे बिखौ सोरबा एसे खोमानानै नायहरखोमागासिनो दं। ओजों ओजा नायगिदिंनायाव जेब्ला बियो रावखौबो नुवा, अब्ला बियो सानो जे जानो हागौ बियो बिनि भ्रम खोमा होननानै। बिनि उनाव गरसियाया बैयावनो उन्दुब्लांनानै लांदां अख्रांखौ सायाव नायदावनानै मजा लानो हमो। नाथाय थिग बे समावनो बिनि देहा साथिंजाय सोरनिबा साया नुनो मोनो। गरसियायाबो बै सायाखौ हमदांनानै मोनखाबायमोन। बै सायानि सोमोन्दै साननानैनो बियो हराव मोजाङै उन्दुनो हायासै। बिनि बिमाया बिखौ बिदि हर गेजेरालागै उन्दुयैखौ नुनानै बिखौ सोङो। नाथाय गरसियाया बिमानो मोजाङै फिननाय होआ, मानोना बियो गावनि देहा सोलेराव सोलायनायफोरखौ लानानै सिन्थामोन आरो बियो बे खोथाखौ गावनि बिमानि सिगाङाव फोरमायनो थाखाय लाजिदोंमोन। फिन बिनि अखानायै गरसियाया गावसोरनि मोसौफोरखौ जंगलसिम लानानै थाङो आरो बैयावनो जिरायनानै गावनि सेहेराखौ बिबारजों बिलिरनो हमो। नाथाय थिग बे समावनो एसे गोजानाव बियो सासे मानसिखौ नुहरो। बै मानसिया जंगल गेजेराव सावगारि आखिगासिनो दंमोन। बै मानसिखौ नुहरनानै गरसियाया जोबोर सोमोनांदोंमोन। बिनि उनाव बियो बै मानसिनि सेराव थांनानै बिजों लोगोसे खोथा रायज्लायनो हमो। बै मानसिया गरसियाखौ गावनि सेराव फज'नानै गावनि आखिनाय सावगारिखौ दिन्थियो। बै सावगारिखौ नुनानै गरसियाया आरोबाव बांसिन आसरित जायो, मानोना बै सावगारिया बिनिनोमोन आरो बै सावगारियाव गरसियानि मोदोमाव गांसेबो जि गैयामोन। गावनि लंथं सावगारिखौ नुनानै गरसियाया बैयावनो बेहुस जालाङो। बै मानसिया गरसियाखौ दै दौनानै बिखौ गोसोआव लाबोयो। गोसोआव फैखांनायनि उनाव बियो गरसियाखौ सोङो, मा नों बेवहायनो थायो नामा? अब्ला गरसियाया बुंनायसै, आं बेवहायनो थायो। बिनि उनाव बिसोर सानैबो बैयावनो जनानै गोबां खोथा रायज्लायनो हमो। रायज्लायनायनि गेजेरावनो गरसियाया बै मानसिनि सोमोन्दै बिनि एड्रेसखौ सोङो। अब्ला बै मानसिया बुङो, आंहा जायगानि जेबो ठिकाना गैया। आं ओजों ओजा गिदिंबायनानै सावगारि आखिथिङो आरो आं जाय जायगाखौ मोजां मोनो बैयावनो थांनानै थानो हमो। बे खोथाखौ बुंनानै बियो गरसियानि सेराव फैयो आरो बिनि सोलेरखौ सुइनो हमो। बै मानसिनि बिदि सुइनायखौ गरसियाया मोजांथ' मोनदोंमोन, नाथाय बियो लाजिनानै बै जायगानिफ्राय खारलांनायसै। न'आव फैखांनायनि उनावबो गरसियाया बै मानसिनिनो सोमोन्दै सानफ्लांबाय थानायसै आरो बेजों लोगोसे फिन लोगो हमलायनो गोसो जादोंमोन। बियो बिनि बै सुइनायखौनो आरोबाव हमदांनो गोसो जादोंमोन। बिनि अखानायै गरसियाया फिन खेबसेबाव बै जायगायावनो थांफिनो आरो गावनि गाननाय जिखौ सिंथिंजाय बोख्लायनानै बेयावनो जहैयो, मानोना बियो लुबैदोंमोन जे बै मानसिया बिखौ फिन आरोबाव टाच खालामो, बिनि सोलेरखौ बिलिरो। नाथाय बै मानसिखौ गरसियाया जेरावबो नुवाखैमोन। नाथाय दसे समनि उनाव गरसियाया बै मानसिनि आवाजखौ खोनानो मोनो। आवाजखौ खोनानो मोननानै गरसिया बै मानसिनि सेराव थाङो। बै मानसिया जंगलाव जनानै सावगारि आखिगासिनो दंमोन। गरसियाया बिनि सेराव फैनायनि उनाव बियो गरसियाखौ बुङो, आं नोंखौ नुखाबायमोन। नों आंखौ नागिरगासिनो दंमोन, बेनिखायनो आं नोंखौ आवाज हरो। बे खोथाखौ बुंनानै बियो गरसियानो गावनि आखिनाय सावगारिखौ दिन्थियो। बै सावगारिखौ नुनानै गरसियाया जोबोद मोजां मोनो। बेनि उनाव गरसियाया बिखौ सोङो, नों मात्र आंनिल' सावगारि मानो आखियो? आरो बेबो आंनि लंथं सावगारि। बे खोथाखौ खोनानानै बै मानसिया गरसियाखौ बुङो, नों जोबोर समायना। नोंनि सेहेरा, नोंनि सोलेर आरो नोंनि आखाइफोराबो जोबोर समायना। बेनि उनाव बियो गरसियाखौ बुंबावो, मा नों मिथिगोना नोंनि जुवा ओनसोलेरा नोंनिफ्राय मा नागिरो? बिदि बुंनायाव गरसियाया बुङो, ओहो, आं बेफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया। बेखौ खोनानानै बै मानसिया गरसियानो बिनिनो गांसे सावगारि दिन्थियो। बे सावगारियाव गरसियानि मोदोमाव गांसेबो जि गैयामोन। बे सावगारिखौ गरसियाया जोबोर मोजां मोनो। बियो बुङो, आं अरायबो सानफ्लांबाय थायोमोन जे सोरबा आंखौ सिरि सिरि सोखोमानानै नायहरखोमाबाय थायो। बै मानसिया नोंनोमोन नामा? बिदि सोंनायाव बै मानसिया नंगौ बुङो। बिनि उनाव बियो गरसियाखौ गावनि गासै गाननाय जिखौ फुनो होयो। बे खोथाखौ खोनानायनि उनाव गरसियायाबो गावनि गासै गाननाय जिखौ फुयो। बिनि उनाव बै मानसिया गरसियाखौ उनथिंनिफ्राय सुइनो हमो, बिलिरनो हमो आरो बिलिरै बिलिरै बिनि सिगांथिंजाय मोनहैयो। बेनि उनाव बियो लासै लासै गावनि आखाइखौ गरसियानि फेन्दा मोननैनि गेजेराव लानानै थाङो आरो बियो बैयाव बिलिरनो हमो। बेफोरबायदि खालामनायखौ गरसियाया जोबोर मोजां मोनो।
बेनि उनाव बै मानसिया गावनि आसिखौ गरसियानि गुफायाव सोना होयो। मानोना बेफोर गासैबो गरसियानि थाखाय गिबि खेबमोन, बेनिखायनो बियो गावखौनो गाव कन्ट्रल खालामनो हायासै। आरो नायनायावनो सानैबो बै जायगायावनो सुरु जानो हमो। बै मानसिजों लोगो मोनलायनानै गरसिया जोबोद खुसि जादोंमोन। हमनानै ला बिनि जिउआ दा सोलायलांबायमोन। हराव उन्दुनाय समाव लुगैनानै एवलाय-खावलाय जानायाबो गैया जालांबायमोन। दा बियो गावनि गुफायाव आसि सोना लानोबो रोंबायमोन। आरो बे जाहोननि थाखायनो बिनि गरम आवाजखौ खोनानानै बिनि बिमाया बिनि सायाव सन्देह जानो हमो। दा गरसियाया बै मानसिखौ मोजां मोनलांनो हमबायमोन। आरो सानैबो दा सानसेयाव गोबां खेब लोगो हमलायग्रा जायो। लोगो हमलायनानै सानैबो गावजों गावनि सोलेरनि गांनायखौ सुफुंग्रा जायो। दा गरसियाया जानाय लोंनाय उन्दुनाय समावबो खालि बै मानसिनिल' सोमोन्दै सानग्रा जाबायमोन। देहानि गांनायखौ सुफुंनायनि लोगोसेबो बै मानसिया गरसियानो संसारनि मायाखौबो सिखायनो हमो। जेरै मानसिफोरजों माबायदि रायज्लायनो नांगौ, माबायदि जनानै ओंखाम जानो नांगौ आरो गोबां खोथा। बै मानसिया गरसियानि थाखाय गोदान गाननाय जिबो लाबोना होफैयो। आरो बैफोर जिखौ गरसिया जोबोर मोजां मोनो। सानसेखालि जेब्ला सानैबो दंफां सिङाव जनानै खोथा रायज्लायबाय दंमोन, अब्ला बै मानसिया गरसियाखौ बुङो, आं नोंनो गासैखौबो सोलोंजोबनानै होबाय। आरो जुदि नोंहा माबाफोर मिथिनो दंबावोब्ला, अब्ला नों नै बे बिजाबखौ फरायब्लानो जाबाय। बे बिजाबा गांसे गाज्रि बिजाबमोन, जायखौ फरायोब्ला जायखिजाया मानसिनिनो सोलेरनि गांनाया सोमजिखाङो। गरसियाया बुङो, आं फरायनो रोङा। अब्ला बै मानसिया बुङो, बे बिजाबाव सावगारिनि जोहै गासैबो खोथाखौनो फोरमायनाय जादों। नों बे सावगारिखौ नायब्लानो गावनो गाव गासैबो खोथाखौ बुजिना मोनजोबगोन। रायज्लायखांनायनि उनाव सानैबो अनलायनो हमो, नाथाय एसे गोजाननिफ्राय सोरबा गथ'फोरा बिसोरखौ नुहुरो। गथ'फोरखौ नुनानै गरसियाया गिनो हमो। नाथाय बै मानसिया गरसियाखौ बिसोरनि फारसे ध्यान होनो बाधा खालामो। बेनि उनाव गरसियाया बै बिजाबखौ गावनि न'सिम लाना फैयो। आरो न'आव फैनानै बै बिजाबाव थानाय सावगारिफोरखौ नायनो हमो। थिग बे समावनो बिनि बिमानि आवाज खोनानो मोनो। बिमानि आवाजखौ खोनानाय लोगो लोगो बियो बिजाबखौ एसे खोमानो हमो। नाथाय गरसियानि बिमाया मिथिना मोनखादोंमोन जे बियो माबा एसे खोमादों। बिमानि सोंनायाव गरसियाया फोरमायो, बे बिजाबखौ आं जंगलाव गोग्लैना थानाय मोनदोंमोन। बेबायदि बुंनायाव बिनि बिमाया बिखौ रागा जोंनानै रायना बुङो, नंखाय खोथा दा बुं। आं मिथिगौ नों बै जायगायाव सानफ्रोमबो सोरबा मानसिजों लोगो हमलायो। गरसियाया गावनि बिमानि बाथ्रा बुंनायफोरखौ नंखाय बुङो। नाथाय बिनि बिमाया बिखौ रागा जोंनानै रायना बुङो, जुदि नों मोदोमाव थादोब्ला नोंखौ आं गारखाया। आं नोंखौ बेफोरखौ खालामनो थाखाय जंगलाव थिनहरा। बेफोर खोथाखौ बुंजानानै गरसियाया जोबोद रागा जोंखाङो। नाथाय बियो गावनि बिमाजों नांज्लायनो लुबैयाखैमोन। बिनि उनाव बिनि बिमाया गरसियाखौ बुङो, फैगोन रबिबारै जों चार्चआव थांगोन। आरो बैहाय नों फादारनि सिगाङाव गासैबो खोथाखौनो फोरमायजोबनो नांगोन। बेनि उनाव बिसोर सानैबो रबिबारै चार्चआव थाङो। गरसियाया फादारनि सिगाङाव गासैबो खोथाखौनो फोरमायो। बियो फोरमायो, आं मिथिगौ आं बेफोरखौ खालामनो नाङामोन। नाथाय थेवब्लाबो आं गावखौनो गाव हमथानो हायासै। आं गोबां खेब बेजों लोगोसे आंनि सोलेरनि गांनायखौ सुफुङो। गरसियानि खोथाखौ खोनानानै फादारा बिनि बिमाखौ बुङो, गरसियाया दा उन्दै। बियो दासो देरफुबाय दं। बेबायदि बैसोआव फ्राय मानसिफोरा बिदि गोरोन्थिखौ मावफ्लाङो। नाथाय नों खेबसे गरसियाखौ डाक्टरनिसिम लानानै थां। आरो नाय बबा बियो मोदोमाव गैयाथ'। फादारनि खोथाखौ मानिनानै गरसियानि बिमाया बिखौ डाक्टरनिसिम लानानै फैयो। चेक खालामनायनि उनाव डाक्टरा गरसियानि बिमानो जा फोरमायो, बे खोथाखौ खोनानानै गरसियानि बिमाजों लोगोसे नोंथांमोनाबो आसरित जागोन। डाक्टरा गरसियानि बिमानि सिगाङाव फोरमायो, गरसियाया दाबो भार्जिन, माने बिनि आथोननि गोथारथिया दाबो जियाखैमोन। बियो रावजोंबो देहायारि सोमोन्दो बानायाखै। अर्थात गरसियाखौ दासिमहालागै रावबो टाच खालामाखैमोन। नाथाय गरसियाया दासिमहालागै जा खालामदोंमोन, अब्ला बैफोर मामोन? बै हरखालिनो जेब्ला गरसियाया गावनि न'आव उन्दुबाय दंमोन, अब्ला बै समाव बै मानसिया गरसियानि सेराव फैयो आरो खुदुमनानै बिखौ उन्दुनायनिफ्राय सिखारहोयो। बेखौ नुनानै गरसियाया बिखौ बुङो, आं लुबैयो जे नों अरायनि थाखाय आंनि लोगोआव थाफायो। बेखौ खोनानानै बै मानसिया गरसियाखौ बुङो, आं नोंजों लोगोसेनो दंफायो। नोंखौ गारनानै आं जेरावबो थाङा। बे खोथाखौ बुंनानै बै मानसिया गोमोरलाङो। एक्चुअली बै असिनाकि मानसि बायदि रावबो गैयामोन। बेफोर गासैबो गरसियानि मोनसे सानखांनायमोन, मोनसे कल्पनामोन। जों दासिमहालागै जा नुबोदों, बेफोर गासैबो गरसियानि दिमागनि साननायमोन। गरसियाया गोदान जुवान जाफुदोंमोन। बिनि थाखायनो बिनि आथोन लुबैनाया गोबां जाबोबाय दंमोन। आरो गाव हारसिं जानायनि थाखाय बेफोरबायदि साननाया बिनि गोसोआव बेरखांफैयो। बेजों लोगोसेनो दिनैनि स्ट'रिया एसेनोसै। लोगोफोर, चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दा बाव। लोगोफोर, गोजोन्थों।